बिटिआर गोरोबथानि उनाव जोनोम मोननाय एनएलएफबि हानजाया थांनाय 2 जुलाइ खालाराव एनएलएफबिनि गाहाय मासिगिरि एम बाथाजों लोगोसे गासै 2 केडारफ्रा आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारनि गेजेराव सावरायनानै हाग्रानिफ्राय ओंखारबोदोंमोन आरो एनएलएफबिनि गाहाय एम बाथाया बुंदोंमोन दि आद्रा माखासे केडारफ्रा 15 आगस्तनि सिगां फैफिनजोबगोन। बिथांनि बुंनाय लेखा दिनै क'क्राझाराव गासै 3 एनएलएफबिनि सोद्रोमाफ्रा हाग्रानिफ्राय ओंखारबोयो आरो बिथांमोना गासैबो क'क्राझार डिजिगनेटेड केम्पआव थागोन होननानै एनएलएफबिनि गाहाय दैदेनगिरि एम बाथा बिथाङा फोरमायो। बिथाङा फोरमायबावदों दि इयुननि समाव हाग्रानिफ्राय फैफिननाय एनएलएफबि बिथांमोना उदालगुरियाव सोरखारा होनाय डिजिगनेटेड केम्पआव थाफैगोन होननानै फोरमायो। अभी आगत मंत्री दुशेजन আছে এতিয়ালৈকে মূলতলে আপোনালোকে আগত কেইজন আহিলে আজি 30জন এতিয়া বাকি কেইজন আছে আৰু কিমান কেতিয়া আহিব আহি থাকিব আজি 30জন আহিলে 30জন আহিছে না আজি 32জন আহিলে আৰু বাকি बे सानथामसोनि गेजेराव खेबसे আপোনালোকে অসুবিধা চাইছে उदालगुरि केम्पनिखौ 15 आगस्तनि उनाव everything is going fine and we have been in the contact with the honorable CM sir and